हेलो एवरीवान खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो। ओमफ्राय बोराय जां उदालगुरि बर्नगाव हस्पिटाल सिभिल हस्पिटालाव फैदों। ओमफ्राय फैनायनि कारनानो जाहैबाय बिहावनि डेथ सार्टिफिकेट बानायनो होननानै फैदोंमोन आरो। नै बर्नगाव हस्पिटाला माबायदि बर्नगाव नालाय बर्नगाव होनब्लाबाय थायो आङो। ओमफ्राय सिभिल हस्पिटाला माबायदि नायनानै लानो हागोन इमारजेन्सि आरो। ओमफ्राय नै डेथ सार्टिफिकेटनि फर्मआ बेबायदि ओमफ्राय बेबायदि फिलआप खालामनानै हैनांगौ आरो। ओमफ्राय नै बोराया डकुमेन्टसखौ जगार खालामखादोंमोन नालाय ओमफ्राय लाबाय थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे। ओमफ्राय हाबहैजेनसिगोन आरो। ओमफ्राय बोरायजों आंजों बारा फैनाय जाया नालाय ओमफ्राय बे बांसिन बारा मिथिसिना ओमफ्राय आं एसे मिथिसिनबावोसो आरो। ओमफ्राय नै काउन्टारावहाय टिकेट लानांगौआ नै बेयावनोमोन। ओमफ्राय आं बारा लाजोब इमारजेन्सिबाबो मोननायानो नङादां मा जागोनथाय। ओमफ्राय आंहा सिगाङावहाय स्कुटिजों टाउनावहाय सेकेन्ड हेन्ड गारि बायनायजों गोलैदोंमोन आरो। ओमफ्राय बेयावहाय हेन्देला नांनायमोन। ओमफ्राय हेन्देल नांनाया उदै सादोंमोन नालाय